नै खान्थाला नैबे ख्रि ख्रि थाइखादों ओरैनो मोनो सौवो आरोना खाबानो लोगोफोर खान्थाला माबायदि गाहायावनो ख्रि ख्रि थायथारदों ओमफ्राय दालायानो बायख्लादों नै फिथाइखौनोल' लाखिनो हायाखै जा ख्रि ख्रि थायखादोंमोन गेजेरावनो थुब्ला गावख्रादों बायनाया खान्थाल गोजा बोर एकदम ख्रि ख्रि थायखादों गाहायावनो खान्थालानो गोजामोन ओइ बैथिनिया दालाय मोनसेया गाख्लादों नै बियो दालाय गाख्लानाया नै फिथाइ गैयामोन सेस बरबाद ओरैनो गाख्लाजोब्बाय नै आरो हा गुदियावनो